जों त्रिपुरा मथा आईएमपीटी जुट सरकार जे जुट अंगै फाइमानी जे बागमारा एरिया जे फाइहा जोंनि उपस्थित दङ जोंनि प्रार्थी आईएमपीटी एवं त्रिपुरा मथानि जयनिं जे ओ पाराव जे बागमाराव जे मानजाखा जे जोंनि कैंडिडेट दङ जोंनि गोनां दनसिं त्रिपुरा कैंडिडेट जोंनि जे आईएमपीटी नि जे बुबाग्रानि एमां तुयो जे जोंनि फाइ मानजाखा जे जोंनि ताकुला बुकुलक जे बीजेपी आईपीएफटी सीपीएम खायनाय रक जे जोंनि बुबाग्रानि बेनार रुमाहिनि वानसुइ फायनाय रकनो अनेक हमजों याफोर आनि तरफतै जों ताबक पूरा आईपीएफटी नि पंचायत पूरा सपायजा बागमारानि जों बनो अनेक हमजों याफोर जोंनि बुबाग्रानि आशीर्वाद जों जथन रोनायनि वानसुइ दङ जोंनि ए बिसिङाव खौनि गावसानाय जोंनि कैंडिडेट बाय एवं बनि आईपीएफटी नि जारा फान्थिनि बुबाग्रानि जे बेनार रुमै वानसुइ फायनाय रकनि बागै बक कासा कैसे बोल गावसानाय बागै आं खाफायो जोंनि कैंडिडेट खालाय माने हा जोंनि एक्चुअली तमाहना जे बक मान इस्तिहार माने बक बरपुर फाइजा अपने बाय देबो तमाहनाय जोंनि जे त्रिपुरा साहब न बक नाज्यां माने बाय जे करक सथाय रक न जे करजाक बुतन बरियानि बाय जों आराखातिनि माखाफाय इभेन जों जोंनि बुबाग्राम लगेरानि हनाय जों जतन ताबो सारा बागमारा मोनसे रंसें दिनै तमाहना जुदां खालायो लाय आबनो आं सानि मोजो जोंनि गावथुमनाय नबो नग जतबो तमाहनाय नना हमबाय दानिफ्राय नग जतन जोनो करक बाहा खालाय नने बिसिनदि क्लासनि त्रिपुरा थानसा आं माने बाय स्पेशलिस्ट ननबा हमबाय तेबो जोंनि जत itu jenis nozot sepeda nang bubagarani tima habai nini kha busuk tongthoga ini belai tongthoha belai tani halai seng bojiman kebai je samang tangnai bonus ini promising mana first and last bonus ini future and life abone bai ang belai kha tongthoha nang busuk asa khlai taklai bubagara je joy ongnai abona 100% sure doi ang asa khlai voters join ongkha Tipra Motha 245 koijon family ongnai 60 60 family 200 busuk 55